Mas, parti masnya, ini tarik ini ada Nigeria, Naiji bosor, Juli dan Naiji bosor jalan. Dan ini hai parti banai dia ada, ya udah jo kan jalan ini Korea jalan. Ada kami nomor ini, kami mana ini bahasa kita mengelola ini. Kalau game nantilah ada orang mana sambil apa hak sih, beribadah senada dengan ini, kalau dulu suruh cipai ada anu ni binang bisa cipai bisa baik ada siang baik ada bukti nanti kasih di Kristus dari budak baik ada baik binang tu kasih kurang tambahin ni di sini ni, angin biaknya araso kalau jadi mesti tu ada 20 years complete jawab. 20 years complete dalam dah jenis baru pun macam 21 years so running dah sih. Tapi saya ada bau jengi futsal, jengi sungsar dalam apa jadi macam jalan ni. Interior harus dalam tak boleh ada anak siapa sakam dong. Cukup perenang naik, cukup jalan lalu harus kemudian servis kita harus disediakan. Istilahnya baik polisi ngau tangan ni, istilahnya lama ni, akan tu mana jadi jangan berlama lagi. Kalau ini tangki ada kalau sini kita tuan lagi, ada jangan suku ada sihir punya, suku perniaw apa perusahaan financial problem terjadi, provide asyik isyarat pasal dia pintar dia harus. Mali sampai sebelum mengaidang, jangan mencipu tindakan ini punya fashion week. Jadi sulit ni, voice up kau ini jangan jauh jangan pakai ni mungkin jangan kau ni mungkin. Ada jangan terlihat, macam gini asa kau orang ni jangan dia susah dan ini program fashion week itu jangan mencipu. Tahun mungkin aisyah si pun misalnya sesuatu apa ni best cutting kan. Nunggu, dia nungguin nunggu apa bila itu original ini nanti ni kan. Kalau murid gospel bisa mau senai bila itu macam mana? Matthew mah tu bisa mana? Ini siapa? Dia Bible tu ini apa? Macam ini rekod kami dia ini sebab ini history nunggu dia, solo nunggu dia. Itu mari नहीं रजा बसरनि सिगां 2 years बे बोसोरनि बे सिगां जेरुसालेमावहाय जाबोनाय मोनसे एकदमबारे सैथ' मोनसे गिदिर घटना जिसु खृष्टनि नामैनो जानाय
बियो ओरैनो मोनसे सोरबा लिरनानै दोननाय सल' बानायनानै दोननाय बियो नङा बेयाव गोबां बिनि मा होननानै बुंनाय बेखौहाय प्रमानफोरा दङ जिसुआ बे थारैनो सिखांफिनदोंमोन निस्सय जिसुआ गाबोन सिखांफिनगोन फुंनि समाव ओंखारनायसिनोसै जों बेखौनो लामा नायनानै दङ दैग्राफ्रा जों बेखौनो लामा नायनानै दङ बे प्रग्रामनि गेजेरजों आरोबाव मोनसे गुबुन जायनाखि जोंनि आदा आरो बाजै बिथांमोना हाबा जानानैहाय गोबाव बोसोर संसार जाबोबाय जाजेननायनिफ्राय लानानै फैयै फैयै 20 बोसोराव आगान होबाय 20 बोसोर कमप्लिट जाबाय गेजेर ससेफ्राव जानांगौ गोबां दुखु निदानफोर बिसोरनि जिबनफ्राव फैबाय न'खरफ्राव फैबाय बिनि गेजेरावबो बायजोरा खामानिखौ लाबोबाय साथाम फिसाफोर होबाय इसोरनि गेदेर बे बोरखौ बिसोरो मोननो हाबाय आरो दिनैहाय नोंथांमोननि जेनाखि हाबा जानानै 20 बोसोर जाबाय जों बेवहाय रंजाफानो मोनदों जोङो मिथिनो मोनबाय नोंसोरनि हाबा जानानै 20 बोसोर जाबाय नोंथांमोना बे बोसोरजों इसोरखौ हामबायोब्ला आर'ज खालामबाय इसोरा जे नोंथांमोनखौ एसे गोबाव बिदिनो लाबोबाय दुखुनि दाननि गेजेरावब्लाबो आं गोलाव खालामनो सानाखिसै आंबो रेडि गैया जेबो आं गोलाव मेसेज खालामनाय नङा आं हामबायदों आदा बिसोरखौहाय गुसुं समनि गेजेराव आं बेखौ इनफरमेसन होनानैहाय बे प्रग्रामखौहाय दैदेननो थाखाय खाबु होनायखाय दा बेनिखायनो आंबो गुसुङै मोनसे बाइबेल सिरियाव फरायनाय आर'ज खालामनो आं सानदों बे जादों मेथ्यु चेप्टार 19 verse 4 निफ्राय लानानै आङो 6 सिम फरायदों माथाइनि लिरनाय 19 अध्याय 4 निफ्राय 7 सिम सरि 6 सिम आं फरायनो आं गोबां फरायनाय नङा बेयाव गोबां बाथ्राफोर दङ जिसुआ बुंफिनबाय नोंसोरो गोथार शास्त्रआव फरायाखै खोमा सोरजिग्राया जाजेननायाव हौवा आरो हिन्जावखौ दायाखै ने बिसोर मा खालामदों बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिबिजों नांथाबदों आरो बिसोरो सानैजों सासे आरोबाव बिसोरो सानै नंबावा नाथाय सासे बिनिखायनो इसोरनि जुलि खालामनायखौ मानसिया दाबोखाथों बेखौ सोर होननानै बुंदों बे बाथ्राखौ जिसुआ जे गावनि खुगाजों बे बुंदों बे माब्ला बुंदोंमोन बे गावनि बिनि गोबां सल'खौ आं बुंनो थांलिया बे माब्ला बुंदोंमोन होननानै बुङोब्ला फारासिसफोरखौहाय बे बुंदोंमोन बै समावहाय फारासिसफोरखौ बे बुंदोंमोन गोथारैनो गोरोंफोर आयेन गुरुफोर बिसोरखौ बुंदोंमोन मानो बुंदोंमोन होननानै बुङोब्ला बे सादुसिसफ्रा फारासिसफ्रा जिसुखौ जेब्लायबो आनजाद लानो थाखाय खैफोदाव खोख्लैनो थाखाय दायाव खोख्लैनो थाखाय नाजाबाय थायोमोन बे समावनो बे सादुसिसफ्रा बे फारासिसफ्रा जिसुनि खाथियाव थांनानै बेबायदि बुंदोंमोन जोङो फंफ्रोमबो बाथ्रानि थाखायहाय जोङो बिलिफोरखौ नागारनो हायो नामा बे खोथाखौ लानानैहाय डिभर्स खालामनायनि खोथाखौ लानानैहाय जिसुखौ आनजाद लानो थाखाय बुंदोंमोन फारासिसफ्रा जिसुनिहाय बे समावनो जिसुआ बे बिसोरनि बेबायदि सोंनायाव बिसोरनि आनजाद लानायावहाय बेबायदि रिप्लाइखौ होनो गोनां जादों आरो बेखौ बुंदोंना जिसुआ बुंफिनबाय नोंसोरो गोथार शास्त्रखौ फरायाखै खोमा सोरजिजेननायाव सोरजिग्राया हौवा आरो हिन्जावखौ दायाखै ने होननानै जों बुजिनो हायो बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थादों एबा नांथाबो हौवा आरो हिन्जावजों नांथाबो बिसोरो सानैजों सासे जाबाय होनो मोनसे जाबाय बेफोरबायदि बाथ्राजोंहाय बिसोरो जिसुआ फारासिसफोरखौ रिप्लाइ खालामदों बेनिखायनो इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दाबोखाथों होननानै बुंदों दा बे पटनि गेजेरजों बे वर्सनि गेजेरजों आं बेखौल' बुंबाय जोंनि आदा आरो बाजैया जोंनि ख्रिस्टियाननि आदर्शजों ख्रिस्टियाननि नीतिजों हाबा जानानै मोनसे समावहाय दा बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियाननि आदर्शआवनो थावनानैहाय 20 बोसोर हाबानि उनावहाय दिनैहाय आगान सुरबाय संसार जाबोबाय गोबां दुखु निदाननि गेजेरावबो बिसोरो बे समसिम आवगायबोबाय इसोरा बिसोरनो गावसोरनि बोर हिसाबै साथाम फिसाफोरखौ होबाय दा बेनो जोंनि मानसिनि दायथ'आ जोंनि रेसपन्सिबिलिटिया जों ख्रिस्टियानफोरनि दायथ'आ इसोरा बुंबाय बे फारासिसफोरखौ रिप्लाइ खालामनो जों मोननो हाबाय इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दाबोखाथों Gracias.
제스랑하게 비창는데 저는 기름부터 부가에 비티비지 비창하나 비시고 하는 안에 가서 이미 월크 안에 통해서 시간이 아베나에 많이 나오니 가스에 비시고 원래 버리는 거자 뭐에 가면 그것을 하는 것이거든. 그래 아셔 무엇을 가지고 있어야 하는 것이라고 가스에 그것을 위해서 그들이 이걸 가지고 사미코부터 해피 Sampai? Hah? Finally cake 장bai guys. Nih. Niji besar. Ini mata jawabnya. Surya. Kun kau yang lain. Nên hãy xài nhớ rằng nó đèn già này phải cái Niji besar. Niji besar ni anniversary month. Gumai fungka ada apa ni? Ada apa jemun ni? Mana kacau saja. Baik, jangan bilang apa lazan lu bidem. Mana dia mau tiar na? Goजोननाय मोनबाय केक संजानानैहाय आरो दा ओंखाम जाबावगासिनो. So we have a lot of party today. दिनैनि मोनाबिलियावहाय आदा नाइजेल आरो बाजैमोननि हेपि एनिभार्सारिमोन 20 इयार्सनि ना बेवहाय जोङो केक जादों केकआ जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय Saya sebagai ahli pasir mikir, bisa juga ahli pasir mikir. Apa yang lebih mikir tu apa? 두시야 많이 들어 두시야. 두시야 그만 봐. 마비도 마비도 란 아니 보십시오 가지 판그라 바이디 눌라이등 마थो गामियावहाय खाजि एवनानै फानग्रा बायदि नुलायनाय जायो दे फंबाय सुदाखौ Alhamdulillah. देनजारलै नायदो नै माब्रै मोनखो ओइ माब्रै ओंख्रिफ्रालाय आंसो संदों बे दे जाना हो देरबावथों मोदोम देरबावथों फुंबावथों नै नै बेखौ होनदां Medama. नै थोरसि नांगौना नै नै जासिबाय दोनसो नामा सानदों गोथाव दा जालाबो जायालाबो अमा बेदर बर'नि
cái đồn na. Hello. Giả đây như bác mà khác sùng lại khai ơ, đây nó xôm kia. Và bari ba. Đây lên nó xôm kia. Ai 20 बोसोरनि हाबा. 20 yearनि हाबा. ना मा होनो? एसे जाखावग्रा गोजा जाहैदों. ओइ बारा नङा नै. माबोरै ओंखामा गोथाव दा? दे जाना हो. हाबानि माबा औ 20 बोसोर जुलिनि रेडियाना मिथिबावारा सुइटलिना बा जिसु सिखांफिननायनिलायनो उन्दुगासिनो दङ हाखराव जिसुआ दाबो जायाखैना आधा घन्टा मानि दंबावो बेफोरखौ सोलोंनोबा नै बियो जोंहा सोलोंहरदों ओमफ्राय ओंखाम गैया दासो जाबाय नलेजखौ लानानै जाखायो जायै मोदोमानो माबा बुथिमि बायदि जालाय लाङायसो बिदिमालाय निजमा सामखौ जाखायो देनोबो रोङा देनोबो रोङा मानलायनोबो रोङा बेयो जालाबो बेनो बे फेसबुक पेजनि नामा रश्मि जे दे हाजारसे फल' खालामनानै हो एक्सुवेलि प्रफाइलाबो एसे प्रब्लेम दङ बेना प्रफाइलानो प्रब्लेम औ फल' खालामनानै होब्लानो जाबाय गवायावबो थांनाय नुगोन मालाबा मालाबा गवा मालाबा बेंगलर मालाबा आसाम ए दे फल' खालामबानो जाबाय ना गाइस एक्सुवेलि फेसबुक पेज दङ मोजांसो बुंदों आं सिरियासलि बुंदों दे दे नामा खोन्था दे रश्मि जेदा